बर' बिमा गौथुम दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे सिस्टार अर्गेनाइजेसन आरो बे गौथुमनि गेजेरजों दिनै गिबि खेबनि थाखाय जोबोद गोख्रों मोनसे हाबाफारि बेयाव रनसायनाय जादों। आरो बे जाहैबाय जे मोनफ्रोमबो जिल्ला हेडक्वार्टार क'क्राझारनिफ्राय जागायनानै गासै बिटिआरआव, आसामाव गुबुन गुबुन जिल्लायाव बड' मादार एस'सियेसननि गेजेरजों समाज बेरेखा जिखिनि हाबाफारिफोर दङ, बिनि सांग्रांथि लाबोनाय आरो बेबायदि समाज बेरेखा हाबाफारियाव जिफोर जाथाय जालांबाय, बिनि न्याय आरो जास्टिस नायगिरनानै आरो बे जाथायफ्रा जाहाथे इयुनाव आरो मालाबाबो जाया, प्रसासन आरो सरकारनियाव स्ट्रंलि माने बेखौ होबथानायनि दाबि दैखांनानै दिनै बे रेलिखौ लानाय जादों। जोबोद मोजां मोनसे मेहेरगोनां, ओंथि गोनां हाबाफारि। आरो बे हाबाफारिखौ मिरु बड' मादार एस'सियेसन आरो जिल्ला लेभेलाव जोंनि आनसलिक आरो जिल्ला एबसुनि मददआव बेखौ खुंफुंनाय जादों। गुबैयै जि ड्राग्सनि आरो जौ जुवानि बाथ्रा, ड्राग्सआ दिनै समाजाव ओरैबायदि मोनसे भाइरास बायदि हाबनो हमदों, जेराव जोंनि मोजां मोजां जेनेरेसना धंस' जादों। मोजां मोजां जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरा स्कुल कलेजाव फरायबाय थादों, बिथांमोननि जिउआव मिथि मोनस्लाबा सासे बे ड्राग्सनि जि मोनसे इम्पेक्ट आरो बे इम्पेक्टनि थाखाय दिनै रिहेबिलिटेसन सेन्टाराव थानो गोनां जादों। बेखौ स्ट्रंलि बन्द' खालामनांगोन आरो बन्द' खालामनायनि लामाया मोननैल'। मोनसेया जाबाय जोङो सांग्रां जानांगोन, बिनिफ्राय गोजानाव थानांगोन, बिमा बिफाया सांग्रां जानांगोन। आरो सांग्रांथि लाबोनायनि हाबाखौ दिनै बड' मादार एस'सियेसना आवाज दैखांनानै पाब्लिकखौ, गारजेनफोरखौ एवार खालामनो नागिरदों आरो सरकारखौ जायफ्रा ड्राग पेडलार्स, जायफ्रा ड्राग्सनि बेहा खालामो बा बेखौ दैबथिङो, बिथांमोनखौ हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ आरो बन्द' खालामनांगौ। दा बेखायनो जुवा गेलेनायनि गेजेरजों, बेआइनि जौनि थासारिनि गेजेरजों गोबां माखासे इन्सिडेन्ट, एक्सिडेन्ट जालांबाय, गोबां माखासे रेप केस जालांदों, गोबां माखासे बेबायदि मार्डार इन्सिडेन्ट जादों, गवालपारा इन्सिडेन्ट जादों, माने माजबाद इन्सिडेन्ट, धिं इन्सिडेन्ट, जि इन्सिडेन्टफ्रा समाजाव मालाबाबो माने जायगा मोननाङामोन। आरो बे माने जि जिनाहारि, बे जिनाहारिनि थाखाय जोंनि समाजाव गाज्रि इम्पेक्ट गोलैदों। जोंनि लाइमोन जायफोर हिन्जावसाफोर, बिथांमोननि जिउआ धंस' जादों। दा बेखायनो बेखौ होबथानायनि थाखाय दिनै बेयाव दाबि दैखांदों, बे घटनाफोरा जाहाथे रिपिटेडलि उनाव मालाबाबो जानो मोना। गुबुन दिगा जाहैबाय जे मानसि लांखारनाय, प्रलबन होनानै दिनै उइमेन ट्राफिकिं माने बेयाव सब टारगेट खालामनाय जायो। दिनै बागान ओनसोलाव, बर'नि गोग्लैसोनाय माखासे ओनसोलाव बा माने ट्राइबेलफोरनि माखासे डमिनेटेड ओनसोलफ्राव माखासे चक्रफ्रा, माखासे ग्रुपसफोरा माने मालाबा आइजोनि महर लानानै, मालाबा बिमानि महर लानानै, मालाबा सेंग्रानि महर लानानै थाखा फैसा, साख्रि बाख्रि होगोन प्रलबन होनानै काश्मिर बायदियाव बर' दिनै लाइमोनफ्रा बे माने इलिगेल ट्राफिकिंनि गेजेरजों सहैदों बेंगलर, दिल्ली, गुबुन गुबुन थावनियाव। बे बिराद भेरि माच डेन्जारेस। आरो बेबायदि रुट बड'लेण्डनिफ्राय, आसामनिफ्राय माने नोङो गामि गफानिफ्राय थांनानै काश्मिर बायदियाव जुदि जोङो ट्राफिकिं जानानै सहैनाया बे गोरलै खोथा नङा। दा बेखौ जोङो मर कनसियास, मर एवार जानांगोन आरो बन्द' खालामनांगोन। दा बेखायनो मोनसे समाव दायना दायनिनि थासारिया गोबांमोन, दिनै खमायबोबाय। जोङो दिनै मेडिकेल साइन्सनि फारसे बांसिन सांग्रां जाबाय, थेवबो दाबो खना खनला दायना दायनिनि बिसासा दाबो दंबावो। दा बेखायनो समाज बेरेखा, आयेन बेरेखा हाबाफारि आरो समाजखौ गाज्रि खालामनाय जायखिजाया हाबाफारिखौ होबथानायानो बे एवारनेसनि गुबै थांखि। आरो सरकारा माने स्ट्रं जानांगौ। चाइल्ड मेरेज बन्द' खालामदों, खिन्थु चाइल्ड मेरेजआ दाबो खना खनला सोलिबाय थायो, जाबाय थायो आरो जों मिथिस्लाबा जासे मालाबा बेफोर हाबाफारिफ्रा सोलिबाय थायो। दा बेखायनो समाजखौ सांग्रां खालामनांगौआ दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै थांखि। आरो बर' बिमा गौथुमनि आइजोनि जि मोनसे लिडारशिपआव बे गौथुमनि गेजेरजों समाज फोसाबनायनि बड'फाया जि गेरेमसा माहारि दानायनि खोथा बुंदों आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जि समाज फोसाबनायनि थाखाय जि मोनसे जोंनो मोनसे माने बानि होनानै गालांबाय, बेनि गेजेरजों बर' हारि दानायनि जि मोनसे मैखोम जोंनि हाबाफारि बा बिफावखौ जों मावलांनांगोन। आरो दिनैनि हाबाफारिया खोब मोजाङै जाफुंबाय। बे मोनसे गिदिर इम्पेक्ट समाज आरो बर' हारियाव लाबोगोन। आसाम आरो भारतनि सुबुंफ्रा। बड' मादार एस'सियेसननि बे एवारनेस आरो बे दाबि दैखांनायखौ दिनै गोख्रोङै मिथिबाय। आं मिजिंथिदों बर' मादार एस'सियेसननि नेतृत्वआव फैबाय थानाय समाव आरो बिनिख्रुइ साबसिन आरो शक्तिसालिसिन हाबाफारिफ्रा माने जाफुंसार महर मोनगोन, आं बेखौनो मिजिंथिबाय। समाज बिजोङाव बर' आइजोफोरा आरजाथावै बेखौ थारैनो बियो जोबोद मोनसे लाजिथाव, मुगैथावबो आरो माने इरेसपन्सिबोल आरो इरिलेभेन्ट होननानै जोङो बुंनांगोन। Social media, reel, WhatsApp, Facebook, जों इन्सटाग्राम बयबो बाहायो आरो दिनै मोनसे आल्ट्रा मडार्न आरो मडार्निटिनि नामाव जि मोनसे मडार्निटिखौ नोङो लक्ष्मन रेखाखौ बारनानै दिनै आब्रुथि गैयै माने जोंनि गाननाय जोमनाय, खोथा बाथ्रा बुंनाय बा बायदिसिना नोङो एक्टिं बा बायदिसिना पस्ट होनाय, बेफोरो जोंनि इयुन जेनेरेसन जायफोरा स्कुल कलेजाव दङ, जायफोरा टिनेज, जायफोरा माने चाइल्डहुड स्टेजाव दङ, जायफोरा माने एडाल्टहुड जायाखै, दाबो माने बैसोगोरा जायाखै, माने जिखौ भारतनि संबिधाना माने जि सिमा खानानै होदों, बिथांमोननि गोरलै मेलेमाव इम्पेक्ट खोलैयो आरो समाजाव गाज्रि इम्पेक्ट खोलैयो। दा लिबार्टिनि नामाव आरो लिबारेलाइजेसननि नामाव जोङो गावखौनो बांद्राय अभार एक्सप'ज खालामनाय, खोथा बाथ्रा बुंनायनिफ्राय, गाननाय जोमनायनिफ्राय, एक्टिं आरो पस्ट होनायनिफ्राय दिनै बयबो गावखौ माने पपुलारिटि जाजानो लुबैयो, गावखौ बयबो दिनै डेमनस्ट्रेसन होनो लुबैयो आरो बे पपुलारिटि आरो डेमनस्ट्रेसननि मुङाव दिनै समाजा जिखौ समाजनि जि मोनसे बन्धन, समाजनि जि मोनसे माने खान्थि थायो, मोनफ्रोमबो धोरोमाव आसार खान्थि थायो, धोरोमनि माखासे बानिफोर थायो आरो सोद्रोमथि थायो, गामियाव गामि आफादनि मोनसे नेमखान्थि थायो। बेफोर गासैबो सिमाखौ दिनै माखासे सुबुंफ्रा बारनो हमदों आरो बारनानै दिनै बिथांमोना जेंनायाव गोलैदों। मालाबा निमाहा बिफिनदों, मालाबा गाब्र'नो गोनां जादों, गाद्लिननो गोनां जादों आरो जिउआनो मालाबा खैफोद आरो धंस'बो जानो गोनां जादों। बेबायदिजों समाजा जेबो लाब जाया। जोङो बास्तबमुखि साइन्टिफिक सिन्थाजों समाज आरो हारि दानायनि जोंनि ससाइटि, जोंनि समाज, समाजाव गामि आफाद थायो, धोरोम आफाद थायो, गुबुन गुबुन धोरोम जि धोरोमावनो थाया मानो, समाजाव जोंनि देरसिनफोर, सिनियरफोर थायो, जायफोरखौ जों मान होनांगौ आरो जिखिनि जोङो मावनो हायो देशनि नागरिक हिसाबै, संबिधान आरो डेम'क्रेसिया जिखिनि जोंनो राइट होदों, बेखिनिखौ मावब्लानो साबसिन जायो। बिदि होननानै नोङो जुदि अभार एक्सप'ज खालामो, जोङो वेस्टार्न कान्ट्रियाव थांनानै थायाखै। भारतआ जाबाय ऋषिमुनिनि देश। भारतआ जाबाय मोनसे स्पिरिचुवेलिटि, सिन्था सान्थौजों माने थांनानै थाग्रा जुग जुगनि मोनसे हादोर आरो बेयाव तक्षशिला, नालन्दानि बेयाव सिभिलाइजेसन दङ, बर'फोरनि माने सिभिलाइजेसन दङ, ब्रह्मपुत्र भेलिनि सिभिलाइजेसननि बाथ्रा दङ। दा बेफोरखौ बारनानै जोङो बै सिमायाव थांनाङा। बेखायनो आङो खावलायगोन जे बर' बिमा गौथुमा बेबायदि समाज बेरेखा हाबाफारि बेखौ गोख्रोङै बन्द' खालामनायनि थाखाय खामानि मावगोन। आरो गुवाहाटियाव माखासे इन्सिडेन्ट जाबाय थादों। गुवाहाटि जिल्ला कमिटिया दिनै स्ट्रंलि बिनि सायाव हाबा मावनो थाखाय, एक्सन लानो थाखाय दिनै गोख्रोङै बिथांमोना रल लादों। सासे नङा सानै अबथिरायै जिउ गोमानांनाय, गुबुनजों थांनानै माने गुबुन मोनसे थासारियाव गोलैनानै जिउ गोमानांनाय, एक्सिडेन्टेलियानो जा, इन्सिडेन्टेलियानो जा, दा जोङो मालाबा समाजखौ नुवा, मालाबा जों हारिखौ नुवा आरो जेब्ला जाथाया जायो अब्ला समाज नायगिरो, हारि नायगिरो, माहारियारि आफादफोर, दुलाराय बर' फरायसा आफादा बहा, बर' थुनलाइ आफादा बहा बा गुबुन गुबुन आफादफोर, बे आफादफोरखौ नायगिरो। खिन्थु बिथांमोना सोंनानै थाङा जे आं गाज्रि खामानि मावनो थांगासिनो दङ, बे आफादफोरनियाव सोंनानै थाङा। खिन्थु जाथाया जायोबा परियाला, न'खरा, बै समाजा आफादफोरखौ नायगिरो। बे जोंनि थाखाय दिनै मोनसे साननो गोनां बिथिं। बेखायनो बेफोर थासारिखौ बन्द' खालामनायनि बेलायाव सोरनि गथ'आ बहा थांदों, मा खालामदों, मा जादों, सोरजों बेरायदों, बबेयाव फरायनो थांदों, डेफिनेटलि जोंनि गारजेना, जोंनि समाजा बिनि सायाव एसेबाबो नोजोर लाखिनांगोन। मडार्निटिया जेला जेसेबांखि थाया मानो, लिबारेलाइजेसन, प्राइभेटाइजेसन, ग्लबेलाइजेसन, बे थासारिया जेसेबांखि फैया मानो, जों थिग थायोबा बेबायदि स्ट्रागोल, बेबायदि चेलेन्जखौ जोङो माने काउन्टार खालामनानै जोङो जिउखौ जों गोग्गो गोथारै दैदेनलांनो हागोन। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।